যতনো ন সানজা কাহাম যত খাপাংনি খাjuk sini খাপাংনি তাকুকতে বুকুক সংনো তিনি নুকা যে sini রাজ্যনি যে মুখ্যমন্ত্রী শ্রী ডক্টর মানিক সাহা बिनि स्टेटमेन्ट नुखा ककबरक बासानि जे रोमानि स्क्रिप्टनि केबें मुंगो जे बासनि मानि जे आपन नुकजाका जे तिनि इंग्लिश रकनि बासानो आ जे स्क्रिप्ट न तांगै सिनानि तिनि आं आबसो सानानै मुसुंगो जे बास जे ककथाइनि मालिक जे बासानि मालिक जों दा डिसाइड खायनाय ना गुबुननि दफानि बरक बरक डिसाइड खायनाय दिनै आं आबसो सोंनानै मुसुं एन्ड आबनो गरै आं जारा जेसिनि भारतबर्षनि किंबा जेसिनि जे बिश्वनि जत्तनिसाय सर्वशक्तिशाली पार्टी हनै जारा सिनु हनै जे परिचय दिवै पार्टी खलाय तंनाय रक राजनीति नो आनि खाख्लाबनि थै हनै जारा जे हनै तंनाय रक जारा जे बीजेपी पार्टी जे भारतीय जनता पार्टी जारा जे खाय तंनाय रक जे कर्मकर्ता किंबा जारा जे लिडार रक नो आं आबो सोंना मुसु दिनै नरक तामु वानसुगै जे खाय तं आं सेमेया किदो नरक जे सेमाना जे सिनि दफानि बमलि बिसिमान बेकेरें सिनि बैकबोन ऑफ द नेशन के ओ स्टूडेंट youths ro and all youths ro tisi norok amsike rasti khai tong ke sini dofani tinang boja thang choginai abono oror daine wan chukdi asom asom ke ekdom wan chumang thamchinang phayo ekdom आरे जे ककथानि जों मालिक जों ककब्रक साबुनि लेंगुवेज बा सिनि मानि ककब्रक सिनि जे ककब्रक ककथाइनो साबो डिसिजन खालायनाय बा साबो तामो स्क्रिप्ट बाय सिनाय ना नों बांला बाय सिनाय ना इंग्लिश बाय सिनाय ना देबनागरि बाय सिनाय नों सानाय साबो फास जों तिप्रासा जत्त जे समग्र जे सिनि 20 दफानि तिप्रासा जों आबस मावान चुकनाय राजनीति तर्जामानि बायिया सिनि दफा सिनि होदा जे सिनि नेक्स्ट जेनेरेशन अबनो बवान चुना नांनाय आं मुतु खलाय राना मुचुंगु नरक जे सेमाना आन्दामान निकोबर द्वीपपुन्जनि जे काहिनी कायसा आ जागाबो कायसा सिनि हाय जे दफा तंमानि ठीक नरक जतो सेमाना आं आबनो आसक्ति साना थांलिया किन्तु सिनि अ राज्य बताबो अम हायनो उंगै दं ठीक आबो बाय कम्पेयार खालायनाय के जेता जे आन्दामान निकोबर द्वीपपुन्ज बाय सिनि तिप्रासनो कम्पेयार खालायनाय के सेम पद्धति अनो थांगै दं आं काबनो मा हानु जे सिनि कतर कतर जे राजनीति गोरोंहनै वानसुनाय र राजनीति बासन सिमरै दं हा 26 2828 अ पार्सेन्टेज सिम खालायना रों दं हा फियाबा निनि दफा निनि होता जे त्रुक त्रुक पावरलेस नि तंमानि जे मादर त्रुक त्रुक कमाय तंमानि जे निनि अधिकार त्रुक त्रुक जे कमी तंमानि आबर नखन पगै थांगा आबर खनि मखलनि बसागा नुग्लिया आबर अनो सुमान सुजानाय तंनानै नांगौ अबस साना जेउ खापै ता हुते बुहुक जरा तंसिनि सिं मावान सुकनाय राजनीति थिक सुखलायनाय यस बुजु क्लायन जतनि अधिकार दं गणतन्त्र देश किंबा जों अ जरावो तानि बागै जों हातै दफानै जों कक सानना दिनै आं सिनि राज्यनि जत्त समग्र सिनि जत्त 20 दफानि तिप्रा सालु करक आं आबोन कयनानै मुसु नरक सायमानना जे 2026 डिलिमिटेशन कमिशन अफ इंडियन जे 84 एमेंडमेंट जे भारतनि आइनि जे 84 तम जे आइन संशोधन खालायनाय जानानै थाङै दं एन आबो खालायजा हांगाय सिनि तिप्रा सारकनि जे सिनि तिप्रा दफारकनि तामो उंनाय नर जतो सायमान दंना सिनि पार्सेन्टेज बर थां सगैनाय
en a jaga bo norok nugui tongna o de tong jorawo norok je saimana sini tiprasaroni sini mung sini tiprasaroni sini jaknani hingkai sini kok thai sini kanmung chungmung sini musamung sini resapmung sini musupmung sini samung sini kaimung oborok jotto tinai se sini tiprasaroni culture je sini jagu yes जों आबो जत पगनानि कगिया किंबा যারা রাজনীতিनि যারা ময়দানে ফাইनाय যারা রাজনীতি गोरों रक যারা भारतनि सर्वश्रेष्ठ बिश्वनि जतनसे शक्तिशाली पार्टीनि যারা खायतनाय रक आं बरनो आबो सानानि मुसुं दिनै इं जरावो जे दफानि किमानि हदानि जे बरक नि पार्सेन्टेज जदि कबि तो हाके डिप्रेशन जदि नों तो हाके अबसय नों तो हाके नों साबनो तैनाय नों राजनीति खायनाय साबनो तैनाय नों पलिटिक्स थंनाय साबनो तैनाय नों बुट बेंक नों पलिटिक्स थंनाय आबसय वानसुना नांगौ निनि जातिनि परिचय निनि जातिनि सिनेमुं निनि दफानि सिमुं बजा थांसगैनाय सिगां आबनो वानसुना नांगौ दिनै नों मन्त्रिनि सिट दंगौ दिनै आजाय ककबर डेभलपमेन्ट कमिटिनि जे चेयारमेन खालामजाक दंगौ हा नों साइमान बोले सिनि तिप्रासानि जे ककबर ककथानि जों डिसिसन खालामनाय जों सिद्धान्त नाहानाय आबो सिनि अधिकार दङ सिनि दायित्व दङ आबो सिनि रेसपन्सिबिलिटि दं नों साइमाया दिबा हा निन मथ दायित्व दंले नों भारतीय जनता पार्टीनि जदि नों करजाक दङ नों मन्त्रि नि दङ के जे तिप्रासा लुकरक किमा स्टुडेन्ट रक नों इनभेस्टिगेशन खायदि प्रतिटी जे स्टुडेन्ट जे हाजार जे स्टुडेन्ट कबर नाहार परि तनाय नों बरबाय मालादि बरनो सोंदि यस नर तामो लेंगुवेज नर फरायनाय मुसुं ब लेंगुवेज नर क्वेश्चन के जानाय एन्ड ब लेंगुवेज नर सिदाय बिसि हामजा सोंदि सोंनानि परे नों डिसिसन खादि जे केबिनेट आसोगै हा नर खायने नर किसिं नर 10-15 जन नर केबिनेट आसोगै यस ए स्क्रिप्ट दिला पसिबल হবে मो स्क्रिप्ट बेखे जानाय देबनगरी जानाय बांला स्क्रिप्ट जानाय माबै तंनानि को जानाब्ला ना जनजाति किमा जे तिप्रासा रंनि बागै नर उन्नयन होनाय हुंखाय समग्र तिप्रासा रंनि बागै तामो इनके जानाय एन उस्तुरे रंनि तामो एडभान्टेज इनके जानाय सुबिदा बबो का हामुंनाय अब नायनि दरकार बहुत जे खोनाका जे राजनीतिनि बासन बहुत खोनाव राजनीति को आं सानानै थांया किन्तु बा दफाते हदानि कक निनि जेसिनि मुकुमनि कक सागाखै बखा बेलाय खानाव कारण आं फार्स्ट तिप्रासा ठीक जों गोसो जों भारतनि नागरिक सिनिबो अधिकार दङ जों जत्त जे दान जा हामजाकमानि नंनि राजनीति खायजानि आबो आं यासि सुनानै थांया किन्तु बार जे जराव नों सिनि दफानि कक सानानै थांगो जे जराव नों सिनि हदानि कक सानानै थांगो जे जराव सिनि दफानि परिसरनि कक सानानै थांगो आ जराव नों खागला बयसिं कक मा सानाय राजनीति खायनो नों दफानि कक साइमे आंनाय बमाहाय राजनीति बाबो दिनै बेलाखाने बखा दुखुनाव बनि बागैनो आं फायथागो कक गोबां साले साथे कक गोबां मा साजानाय दङ सामां न बखानि एकदम थै उनाव गैफायौ बनि बागै आं आबो कयमु तंनाय सिनि जत्त तिप्रा हास्तेनि जत्त तिप्रा सालुकुरकनो जत्त जों आबो वान चुकनाय एन आं ताइ जत्त सिनि सिगले रकनो पाइथो आं आबो कयनानै मुसुंगो एन आबो डाइरेक्टली आं नरम सानानै आं नर बाक्सा साजाय आंनाय सिनि अ जराव जारा जेसों अ जेनेरेशन तंनाय रक नक तो ताबो जत्त साइमन जों एआई नि जुग एन टेक्नोलॉजी नि जुग विशेष करे जों अबनो जों एनालाइसिस मा खायनाय सिनि जेनेरेशन न नाहारै जों वानसुगै जों याप्रेसन नांनाय एन जोंनो बय डिसिजन क्लायरिनाय बय सिद्धान्त क्लायनाय जों अ लामा हुनानै सिनि अ जराया नर साइमान तंना सिनि बरक न बमायके जों फेमलगै थंजागै दं तो अबनानि को कसार मुं तंनाय जत खापगनै ताखुकथाय बुहुक जंनो जत्त सिनि तिप्रासा लुकरकनो प्लिज राजनीति मैदानाव जों आबसो नुयाखै जे सिनि दफा ते सिनि हदा सिनि जे तिप्रासा दफानि बागै एन ते सिनि मुकुमुरकनि बागै कक सानानै बागै आं जतन प्लिज नक जतन कक कसार मुं ते कक जौ हामबाय जतन